आं बेखौ सोंग्रोगोन, who the hell are you to judge my sister Preeti? आंनि बिनानाव प्रीतिखौ जाज खालामनो नों सोर? मैदोम ना खिदोम? Who the hell are you to judge my sister? मैदोन बसुमतारीखौ रायजोफोरा बुनो होसोदों। बिसारनि गेजेराव मैदोन बसुमतारीया खारखोमादोंमोन, नाथाय खारनो हायासै, खारग'नानै माने होसो होसो बुदों आरोना। दा बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायबासो बुजि मोनगोन। सोरबा सोरबा बुजि मोनाखै बे मैदोना सोर। दा नैबे भिडिअ जोबजासे नायबासो बुजि मोनगोन आरोना। आङो होलांगासिनो। गिबियावनो बयनिसिमबो आंनि चेनेलाव गासैखौबो फिन खेब बरायहरबाय। दा नायलांसै जोङो। फेसबुकाव गोबां भाइरेल जागासिनो, दिनै सानथाम सानब्रै जाबाय। माने बे मैदोननि भिडिअ'ल' गोसारगासिनो आरोना ससियेल मिडियायाव। माने मैदोना ओरैबायदि गाज्रि मानसिनो। दा भिडिअ'नि क्लिपखौ नायबासो बुजि मोनगोन मा गाज्रि मानसि। बेनिफ्राय मैदोनखौ गासिबो सिनायखायो जानांगो आरो सोरबा सिनाया जानांगो। बिथाङा माने फेसबुकनि गेजेराव दा बेबायदि ट्रेन्डिं सोलायदों आरोना। ट्रेन्डिं माने भिडिअ'खौ माने बिथाङा भिडिअ लाबोबाय थायो बेबायदिनो माबा माबि नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना। दा नैबे क्लिपखौ नायलांग्रोनोसै जों। बिनिनो बागै एक्टर जहन कार्जिया मोननैसो बाथ्रा बुंदों। दा बे भिडिअ'खौ नोंथांमोना नायलांदो, नायबा बुजिगोन आरोना। बे क्लिप मोनसेखौ आंबो नायलांसै आरोना। दैदेम बसुमतारीनि बागै मोननैसो बाथ्रा बुंदो। दा नायलांग्रोनोसै आरोना। थुदो। दिनै आं फैदों जोंनि एमजे आरो मैदोमनि बेलायाव। आं मोनसे खोथा बुंग्रोनो सानदों। दा जे ससियेल मिडियायाव मैदोम ना मा खिदोम आंथ' मोजां सिनाया। बे जाहैबाय ससियेल मिडियायाव जेब्ला मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों मैदोम बुजानाय, बेवहाय केपसनाव लिरदोंमोन जे माने एमजेखौ बखिनायनि थाखाय, एमजेखौ बुंनायनि थाखाय मैदोमा बुजादों होननानै। नो, बे टटेलि रं। आरो बे बुस्थुआ मैदोमखौ एसे गाज्रि फासायनोबो साननाय जायो बेफोरबायदि केपसन लिरनाया। खिन्थु आं मोनसे क्लियारिफिकेसन होनो, एमजेनि थाखाय मैदोमा बुजायाखै। एन्ड फार्स्ट अफ अल आं मोनसे खोथा बुंनो, मैदोमखौ बुजादों, बिराद मोजां जादों, बिराद बरिया जादों बुजादों। आं बेखौ सोंग्रोगोन, who the hell are you to judge my sister Preeti? आंनि बिनानाव प्रीतिखौ जाज खालामनो नों सोर? मैदोम ना खिदोम? Who the hell are you to judge my sister? मा राइट्स दं नोंनाव? मा राइट्स दं नोंनाव एमजेखौ, एमजेनि फेमिलिखौ नोङो जाज खालामनो? दिनै 6 मान्थआव 7 मान्थआव दिनै प्रेगनेन्सि, दिनै डिलिभारि जादों, मा जादों, नोंहा मा राइट्स दं? दिनै नोङो बिसिनि फेमिलिखौ ओरैबायदि प्रब्लेमाव, ओरैबायदि नोङो दुखु होदों। जे दिनखालि गथ' जन्म जादों, ओइ दिनखालि नोङो दुनियानि ससियेल मिडियायाव बांसावला जोबदों। ओरै बेसारा फुरथिनि सम, फुरथिनि दिन, बेसेबां दुखु होदों नों बिनि फेमिलिखौ? बुलशिट। दिनै बुजिग्रो, दिनै बिनि फेमिलियाव मा दुखु मोनहैदों नोंनि थाखायनो। दिनै मानि थाखाय बुजाखो नोङो? एफा नों मालायनि न'खरखौ बुजायदोंबा नोङो दिनै मानि थाखाय बुजाखो? खोनासं रायजोफोर, मैदोमा जाहैबाय गथ'बो दंखायो, बे हाबा जाखानाय, थिग আছে। बिनि फेमिलिखौ आं बुंला, मैदोमनि ना खिदोमनि ना मा दं आं बेखौ फेमिलिखौ बुंला। खिन्थु बियो सासे फिसाय थैखानाय हिनजावजों बियो रिलेशनशिप लादोंमोन। बियो गावखौनो थगायनानै सेंग्रा होननानै बियो रिलेशनशिप लादोंमोन। दिनै लास्टआव बियो हमजाजोबदों। बिसार खालामनो मिटिंबो खुंदोंमोन। मिटिंनिफ्राय बियो खारदों बियो। लास्टआव मिटिंनि मानसियासो बेखौ उन होसो बेखौ बुहैदों। बिसार जाफुनाय समनिफ्राय मानो खारखो बियो? मानि थाखाय बुजाहैखो? बेनो जाबाय एमजेखौ बुजायग्राया, बेनो जाबाय एमजेनि हिनजावखौ बुजायग्राया। Who the hell are you to teach my sister and who the hell are you to judge my sister? Bullshit. एमजेखौ बखिनायनि दायाबो गवा नङा, मिथिबाय? फैगासिनो बेबो। जानला मालला गुदि मिथिया बिजौ मिथिया जानला मालला जाज दा खालाम, मिथिबाय दा? ओरैनो बुजायाखै बियो, खिन्थु बेखौ मानसिफ्रा कनफिउजन जानो हागौ एमजेनि थाखाय बुजादों। खिन्थु एमजेआ बेखौ मानसिबो फाथायाखैबो, जेबो खालामाखैबो, खिन्थु केपसनाव लिरदों एमजेखौ बखिनो थाखाय बुजादों होननानै। बाट नो,
बे भिडिअखौ नोंथांमोना फुल नायदोंबा बुजि मोनबाय मैदेन बसुमतारिया मा खामानि मावदो माने जोबोद गाज्रि खामानि मावदोंनो माने बिथाङा अलरेडि हिनजाव थाखानानैबो माने जुलि जाखानानैबो गावनो सेंग्रा होननानै गुबुन हौवा थैजानाय माने हिनजावजों रिलेशनशिपाव थादोंमोन आरोना ओमफ्राय बेबायदिनो गाज्रि माबा माबि जालाबायदों बेनिफ्राय मैदेन बसुमतारिखौ गासिबो रायजोफोरा नुबाय नुनानै बेबायदिनो सोंनाय फिननायजों बिसार खालामनानै बेखौ बेबायदि खारनायनि गेजेराव बेखौ होसो बुनाय जादों आरोना दा गोबां मानसिया बेखौ इगनर खालामदों माने मानो होनबा बिथाङा फेसबुकनि गेजेरजों गुबुनखौ माने जावनाय भिडिअ लाबोयोमोन आरोना ओरैबायदि गाज्रि मानसि दा खोनानो मोननाय बायदिबा गावनो निजायैनो गाज्रि मानसि होनना बुंदों आरोना कमेन्टफोराव गोबाङा राहरदों ओमफ्राय मोननैसो बाथ्रा खायफा मानसिफोरा माने टाइटेलफोराव लिरदों आरोना गावनि फेसबुकनि गेजेरजों माने एमजेआ बेखौ बुनो होननानै नाथाय एमजेनि नङा आरोना बियो सिगांनिसो भिडिअनो लोगोफोर नाथाय मानसिफोरा बेखौ दासो शेयार खालामहरदों आरोना माने बियो सिगांनि जाथाय माने सिगां गावना हिनजाव हाबा जाखानाय आरोना दा बियो गावनो सेंग्रा होननानै माने बै सासे हिनजावखौ माने बेजों रिलेशनशिपाव थादोंमोन आरोना दा गोबां मानसिया मोनथिबाय बिदिनो मोनथिनानै बेखौ बेबायदि बुनाय जादोंनो दा ओरैबायदि जाहैबाय गावनो गाज्रि गुबुनखौ बुजायनो फैदो गुबुनखौ भिडिअ लाना जावनो फैदो बेबायदि गोबां मानसिया कमेन्ट हरदों बेखौ दा मा बुंबावनो आरोना जोंहा थांखांनाय जाथायखौ लानानै गोबाङा शेयार खालामगासिनो बेफोरबो मोनसे पार्सनेल खोथा जायो माने बुंनो गोनां खोथा जायो गोबाङा माने बेखौ दायनिगिरि मोनबाय नालाय माने साननैसो मानसिखौ बियो जावदोंमोन बेनि थाखायनो भिडिअखौ सिगांनो रेकर्ड खालामखानाय दङ खोमा बिनि रायजोफोरजों बुजानाय हमजानायफोरा ओमफ्राय बेखौ बे दायनिगिरिखौ लानानै माने गोबाङा शेयार खालामनो हाबाय आरोना बे भिडिअ रेकर्ड लानाया सोर जागोन रावबो जानाय नङा बिसोरनि गामिनि मानसियानो जागोन आंबो जेबो बुंला लोगोफोर गुबुननि पार्सनेल खोथाखौ आंबो जेबो बुङा आङो जास्ट आपडेटसो होदो आरोना नोंथांमोना रावबो गाज्रि मोननाङा माने मैदेनखौ नोंथांमोना सिनायोना सिनाया कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय गोबाङा सिनायगोन जानांगौ माने फेसबुक नायग्राफोरा माने साननैसो ट्रेन्डिं जाबायदोंमोन मैदेन बसुमतारिनि माबाया जिथु प्रिटिया रायदों नालाय प्रिटियाबो साननैसो सिगां रायखांबाय बेखौ एनिथिं एमजेनि वाइफआ रायदोंमोन आरोना माने बेबायदिनो 6 मान्थ 7 मान्थआव गथ' जादों होननायखौ माने रिप्लाय हरदोंमोन नालाय प्रिटिया दा बेनो आरोना मानसिया मैदेन बसुमतारिया बेनो नोंथांमोननि सेराव आङो बेखौनो आपडेट लानानै फैनाय जाबाय दा बाथ्राया जाहैबाय जोंहा बर'जों बर' नालाय दा बेखौबो मोनसे दायनिगिरि मोननानै भिडिअ शेयार खालामनो हाबाय बियो मोनसे दायनिगिरि मोनबा भिडिअ शेयार खालामो नालाय बेखौनो माने गोबां मानसिफोरा बेखौबो माने दायनिगिरि लानानै सिगांनि भिडिअखौ रेकर्ड खालामना दोननानै माने दा शेयार खालामनो हाबाय आरोना गोबां भाइरेल जागासिनो भिडिअफोरा गोबां शेयार जागासिनो माने कमेन्टफोरखौ नायथावजाथ्रा आरोना गोबां लेथ्रा लिरदो मानसिफोरा ओमफ्राय गोबाङा राहरदो गोबाङा मोजां फैयाखै 100%नि भितराव 99आनो गाज्रि फैदों होननांगोन माने राहरनाया बेबायदि फैदो मैदेन बसुमतारिया बुथारजाथों बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदो आरोना कमेन्टनि गेजेराव एसे गाज्रिबो मोनदों माने जोंनि बर' लाइमोन आरोना बर' समाजाव माने बुलाय खुरलायबा मा जानो एसे बुजिलायनांगौ दा मैदेन बसुमतारियाबो एसे गाज्रि खामानि मावबाय नालाय बेफोर साजाखौ मोनखागोन सोरबा बादा होनो थांबाबो हमथानो थांबाबो बियो जेबो खालामनो हाया थिग बेबायदि जायो आरोना दा भिडिअआ बियो सिगांनिसोनो दासो मानसिफोरा शेयार खालामनो मोनदों आरोना माने बियो प्रिटिजों रायजानायनिफ्राय मानसिफोरा बेखौ बे भिडिअखौ लानानै माने दासो शेयार खालामहरदों आरोना दा मा बुंबावनो दा बेनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना सोरबा चेनेलाव गोदान फैदोंबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो मैदेन बसुमतारिया मा गामिनि नोंथांमोना शेयार खालामहरबानो जाबाय आरोना कमेन्टनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय मैदेना नंमारगौ नामा जुलि जामारनाय नामा मैदेना नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर सोरबा बुजियोबा दा कमेन्टनि गेजेरजों आरो नैबे एक्टर जहन ब्रादार बुंनायनि गेजेरजों माने बिथाङा माने अलरेडि जुलि जाखानाय होनदों आरोना जुलि जाखानायबाथ' गुबुन हिन्जावजों रिलेशनशिपाव थानाया जोबोद गिदिर खोथा जायो माने लासिसिं जायो आरोना न'खरनि फेमिलिफोरा सानगोन आरोना बेखौ माने हिन्जाव थाखानानैबो जुदि बेबायदि लाइन मारिनो गोनांबा दा मा बुंबावनो आरोना दा बेनोसै लोगोफोर आङो भिडिअखौ दोनमारनोसै बोथोरफोराबो एसे गाज्रि नालाय भिडिअ लाबोबाय थानो हाया जादों दा नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन थेंक इउ सो माच